Hello everyone. Dinay nोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोबावबाय। दा नोंथांमोना नायलांनो हासिगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय काजलगावनि नैबे सानडे मार्केट दिनै बाजार। बेवहाय नोंथांमोना नायलांबाय थागोन होनना आसा खालामो। 포화 자래 꼭 파이. rak. मा खालामगानो खोमा नैबावखौ नायदां नैबेनो दा नैबावखौ नायोना एफाराब दाम खदाल बिखुङानो 120 लाजागोन नामा? হ্যাঁ এটা কিবা আছে না এটা অনেক খারাপ আছে এটা যে গাঠি আছে হ্যাঁ বেলেগ মানে এটা আরো 10 হাজার মাল এটা কাস্টিং হবে কে হ্যাঁ 120 होनसै निदे मालिक खम खालामनोसो थिनदों 120 করে দে